बेलासि थान्दा थाजिम ज्राव ज्राव हालायबाय नै जोंहा अखा हानो नायग्राफ्रा आरो ओरै दङ बाबा नों आबैनाव सोंदों ना मबाइला आबैनाव सोंदों नोङो अबेबा मासिमनो गेलेनानै फैबाय मबाइलखौ हाया खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय बिमाजों जया फात्ता सिटि मारिबाव हरनि दा मुगै ओमफ्राय ब्लगखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो दुगैखां लोबखां माइब्रा फुंनि जानानैहाय रागा नांलायबाय दालि मोननानै ओंखाम मोननानै दखान फारसे थांनो ओंखारदों सोनाफोर ओमफ्राय मा होनो थालिर मैखुन आरोना थालिर मैखुनजों आलु ओमफ्राय मालाय माइयासो एवगोननो आं एवगोन दा होननानै माने गाव एवनायखौ साबसिन मोनो आं एवनायखौ बारा मोजां मोना आं मिन्थिया आंबो थालिर मैखुनखौ माबायदि एवोथाय आंथ' नर्मालैनो एवो खिन्थु मालाय गाव एवनायखौ एसे साबसिन मोनो खोमा गाव एवगोन होनदों आरोना मोजांसो आंहाबो गनायानो गनाय अबेबा बुस्थुखौ रोङि जाफानांसिगोनहाय आंबो थ' सोरबाबा गोदान मोननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना माने एसे बारग'नायनि माबाब्रा बियो ट्रिक खालाममारनांगोन एबार दालि ओंख्रिफोरखौबो एकदम रोङि खालामलायनांगोन आरोना ओइ आं संसै होननायनि ओमफ्राय जुलियाबो दुगैखांबाय मा थ' बबेथो दखान थाङो जोंहा बे सेरावनो आयौ बे बुरैया फाबनांगोनहाय मैया आं लोगो गैयिनि गुरहैयाखै होननायखौ नों बावबाय नों आंखौ एसेबो खिथाहरनो हाया हा मायासो जाया दा आंथ' बोथिसेबाबो थांफागौमोन ना फाग्लि ओमफ्राय बेसेबां बुरजा मोनखो ओमफ्राय नै जा माबा जोंनि गामियावबो नै बिदि ट्रिकआ दं आरोना नायदो नै मालाय माबायाव एकदम थेमायाव खबाइया बायोसो मानो एफा थेमासो गाहाम मोनबोखो नोङो थैसिगोन आं नोंना जेखाया जोंनिफ्राय फिसासिनबाव नामा ए नोंनि दुंग्रायानोथ' जोंनिबो दुंग्रा है नोंनि उनावसो जाहा लायदों है नोंखौ खाखांबाय लांफैदो होनलांबाय आयं दुर्गाया ओमफ्य बिनि उनावसो जोंहा लाय ए जाबायना नों मैथायाव गारला हैबानो जाबाय नोंहा मालाय साबोसे मानसि मैथा बांगालाव लानानै फैलायबाय आङो फैद' नोंना बोरो भगबान लाखोमालायो गावनि मेथाइखौ आयौ दंबावो फैदो भिडिअ मारिनो मोनस्लाबासै आं हनै माबाखौ जाबाय सफारिखौ आइ बाबा मांखि एकदम पेडेलाइसनानै मारिनायसोमोन नै हारसिं बेजों फिसौ बारलांबाय रुमावसो दंबावोमोन दाख्लै मोनजालांदावनायखाय जालांबाय फोल्ला फोथा बारदावलायदों आं सयथिबो न'आवसो हाबफैथारदोंमोन मारै नोंहा दांनानै दोनजायो सफारियानो गिदिरखौ लांबाय आंबो दहाय नायथारदोंमोन सिब्रब्र गिदिर जानानै दंबावोमोन सफारिया थाखोमानानै दंबायबायोमोन सिबाय आं आरो दाउस्रि गेगा गाबनायखौ नंगौना नङासो साननानै नायथिंबायखादोंसोमोन बाहेरायाव न' सिङावसो हाबनानै दंफैयोमोन गोदाव सोरावहाय मावजिथ' फाग्ला नों मालाय न' सिबै फैनानैहाय पर्दा ओरैल' बोलाथारदों आङो ओरै नुबा नों मायदि मोनगोन खाराबनो एकदम बिसोरथ' बिदि जायोना बोरैबा दा होननानै हजोबबाय आङो मायाथ' उन्दुदोंमोन बेस्रा आइलि जाइलि फोल्ला फोथाबो खारबोबाय बेहाथ' मावजि गाजादों सानदोंनो आंखौ मावजि गाजानो आसोलखौनो बारदावदों बेहाबो आंनि हब्रानायजों जाजों एकदम पेन्देलसजों फिउ बारलांबाय ना हाबफैनायाबा माजों हाबदोंमोन ना खोरखिजों हाबदोंमोन ना पेन्देलजोंनो उख्रायनानै हाबदोंमोन मा होनबावनो मानसि आखाइ गोनांफोरखौलाय थुस दाख्लै मोनजालांदावबायना बेखौ नागिरफैदों बिसोर दाथ' जेबो गैया माइरं थेमायैनि माइब्रा एसे दोननाय दङ बेखौनो खेवगौमोन आरोना बे गाहायावनो दङमोन ओइ सिंथिं थुं थां होननाय खोनाबाय आङो ओमफ्राय बोबाव मोख्रा गावनो लबार लाबोनो फिसालायासो बिदा खिरुजों लबार लानानै बैजोंसो हाहाकार खोनागासिनो आङो ना गावसोरबो नुदोंसो ना मादोंसोथाय खम जारला नांगौबाबो मोनस'ना खनसे गावहरबा एसे गिनानै थाबोयो जारलाहाय गारहानै बुदां दै रोगानानै दोनफैखानोसै आंहा बेलासिनि आरो मा सानसुसो दासो रोगानानै दोनखानोसै दै आद्राखौ बाल्थिङाव लुलायबाय र' सनाबो थेंखि गायथारसै जोंहाबो न' सिङाव फ्र दै मोननो बावथारला
प्लेनिं खालामगासिनो दं आरोना जोङो फटकरिया मोनासुवाखै एसे सोंस्लिउगासिनो दङ ओमफ्राय बे गथ'आबो आइ बाबा फख्रियाव दुगैबावदों ना फख्रियाव दुगैगासिनो दङ ना नोङो फै नामा ना बाब बेजों सानस्रिनो रोंबायलायनो जाथो बिजा खिरनाबो होनलायो रोंबायथ' मादै रोंबाय आं फोरोंबाय होनलायो आरोना बेयाबो आदा खिरना फोरोंबायथ' आंखौ सानस्रिनो रोंबाय जालायो नोंसिनि सानस्रिनो रोंनायखौ आङो फैदो ओइ नै अमा मासेया सनाफोर नै सेख्राया आरोना बे थानायखायनो गिदिरखौ साप्लाय हरनो सानबायमोन जारलासो बारियानो दुल जाजोब्बाय नै न'आव फैनानै अबाव सानसे लानो बोजों फख्रि बोजों मा सोनारबाय थानो हानांगौ दे जाथो ओमफ्राय नै मालाय जानजियाव लानो रोङा नालाय आं थुफुंनो दा जानजियासो गैया नामाथाय आंना एसे बहाय जिब जुनारफोर जाथ'बाय आरोना जोंहा माबा होनो साथि बाथि सावनो मोनलाय आरोना आङो मैयाहाय सावबोनो हाबाय 11ता बिदिनो खयथासो जाखोमोनथाय 10तासोआव थांदों जाहैदों बाहागि जा उन्दै मोनदों आरोना फिसाला थ' जाथोब सुवा जाहैबाय दा साथि बाथि लागायनो मोनथ'लालाय बलबम लास्टजों जाबजों सुसार जाहैयोबा लास्ट बलबमखौ होनो मोनसिगोन आरो नैबे गेजेरनि बलबमखौ होनो मोननाय नंला 10 दिनसो नङाबा सावाना ओमफ्राय बेखौबो खबर मोनाखै जे आङो सिजारिं जादोंना नर्माल जादों आरोना मायाबो खबर मोनाखै खालि उन्दै मोनबाय होननानैल' खबरखौ मोनदों आरो जोङो खाथिनो बै फार्स्ट हाबजेननाय न'नियानो आरोना हाबाया गोबावानो जाबायमोन जुनारफोर बिसिनाबो आरोना उन्दै मोनाखैमोन गोबावैहाय ओमफ्राय IVF नि गेजेरजोंहाय दा उन्दैखौ मोननो हाबाय आरोना ओमफ्राय बेयावनो आं फंसे खोथाखौ ज्रोम गोसोखांदोंहाय जुनारफोर नोंथांमोना फोथाया सोरबा रायनानैबो गालांनो हागौ खिन्थु आंजों जानाय आरोना बे घटनाया प्रेगनेन्ट समावहाय जोङो जाय खोथाफोरा माने बुंजाथाव नङा बे खोथाफोरखौ बुंबाय थानो नांमाराहाय आं मोननै खोथाखौ जेला राजाया उदैयाव दङमोन फार्स्ट प्रेगनेन्ट माने बे न'आव थानाय समावनो आं मोननै बाथ्राखौ एकदम माने दिनाव जायखिजाया आरोना होनफ्लांबाय थायोमोन आरोना माने होनफ्लांबाय थायोमोन ओमफ्राय आं जाय मोननै खोथाखौ होनफ्लांबाय थायोमोन बे मोननै खोथाया आंनि फिसानावसो जादोंआनो होननानै बुंनांगोन आरोना ओमफ्राय आं रावनिबो सिगाङाव फोरमायाखै बाट आं बेखौ एकदम आन्दाज मोनदों आरोना जुनारफोर ओरैबादि आन्दाज मोनदों आङो मोनसेखौथ' आं नोंथांमोननोबो खिथानाय नङा आं मा खोथाखौ बुंफ्लांबाय थायोमोन ओमफ्राय आरो मोनसेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन आरोना जाहाथे जायफोर आंनि बिब' बिनानाव बा लोगोफोर प्रेगनेन्ट जानो लागाफोर दङबा प्रेगनेन्ट जागोन बा आगैमोन हाबा जागोन बिसोरनि थाखाय आरोना जों बयबो मिथिखागौ बांसिनानो जे जोङो जेला उदैयाव उन्दै दङ जों गाज्रि बाथ्रा रायलायनाङा जेनेबा जाला माला नांलाय खमलाय खालामबाय थानो नाङा बा गाज्रि बुस्थुखौ जों नोजोराव लाबाय थानो नाङा गाज्रि बुस्थु फरायनो नाङा गाज्रि बुस्थु जानो नाङा लाइक बेफोरबायदिखौथ' जों मिथिखायो खिन्थु अबेबा बायदि खोथा जों नर्माल बिराद बाहायबाय थायोना बिदिखौबो जोङो बाहायनो नाङा आरोना अबेबा बायदिखौ लाइक आं मोनसे खोथा बुंगोन जुनारफोर आं जायखौ मोननै बुस्थुखौ आं बाहायबाय थायोमोन दे मोनसेखौ आं खिन्थागोन आङो एनि टाइम मोख्रा होननाय खोथाया आंनि खुगायाव बे सोदोबा आंनि खुगायाव फैबाय थायोमोन आरोना थोद मोख्रा बायदि बेफोरबायदि आरोना माने ओरैनो रायलायनायावबाबो जों जेरै फाग्लि बिदि नङा फाग्लि बिदि होना होमबा बेयाव जे मा जायोमोनथाय आं मोख्रा मानोबा बिदि होनफ्लांबाय थायोमोन आरोना मोख्रा नुला गिता नुनो नों आं रायलायनायावनो आरोखि ओमफ्राय थ' उन्दै समावहाय मोनसे मा होनो जेनेबा सोरबा उन्दैफोरनाव मोख्रा खाया नांनाय जायो सोरबा मिथियाथाय आं मोनथिया मोख्रा खाया नांनाय जेनेबा उन्दैफ्रा बोरैबा खेलें खेसें सान्थि गैयि जायो उन्दै समावहाय लाइक बेबादि आरोना थ' बे बुस्थुआ उन्दै समाव गोरलै समाव राजानावबो माने बे एसे नांदेरदोंमोन आरोना बुस्थुआहाय बिदि हेभि नङा आरोना बुहुद हेभि नांनानै मानसिफ्रा उन्दैफ्रा रानथाब खुन्थाब जालांगुलायो आरोना ओमफ्राय सोरबाथ' गोमाबावोसो जाहैदों आं बेखिनिखौ मोनथिलाबोदो राजानाव एसे बिनि लोखोना हाबफैदोंमोन दे ओरैनोबाबो हाबगौमोन ना मागौमोनथाय आं मोनथिया खिन्थु आं बे बाथ्राखौ बे सोदोबखौ बुंफ्रांबाय थानानैनो उदैयाव थानाय समाव बुंफ्रांबाय थानाय समाव माने बोरैबा मिलायनाय बायदि मोनदों आरोना आं कइन्सिडेन्स होननांगौ ना मा होननांगौ आं मोनथिलाबो आंनाव मिलायनाय बायदि मोनदों आङो ओमफ्राय आं बेखौबो माने सोखानानै लानो हादों आरोना खिन्थु सोरबा बुङो दे सोरनाबा उन्दैयाव बिदि जाखायो बिदिनोखा होनो खिन्थु उन्दै समाव गासिबो बुस्थुआ बिदिनोखा बिदि जाखायो गाबखायो बिदि नङा माबा मोनसे प्रब्लेम जानानैबो जानो हागौ बेखौबो जोङो बेनाव नङा बैनाव नङा खबर लास्रांलायनानै माने थाबैनो जोङो इलाज खालामनानै लानो जोङो नाजानांगौ आरोना
ओमफ्राय मोनसेखौ आं बुंला बेखौबो आं बुंबाय थायोमोन ओमफ्राय बेबो आंनि फिसानाव एसे जादों आरोना बाट लासैनो आं बेफोरखौ सोखानानै लानो हादों थ' आङो बुंगोन जोङो जाला माला वर्डफोरखौ प्रेगनेन्ट समावहाय बुङियानो मोजां आरोना नों जा बुंगोन जा खालामगोन जा नुगोन बेखौ नोंनि नोजोरजोंनो नोंनि उदै सिंनि उन्दैयाबो नुगोन नालाय थ' बुङियानो मोजां आरोना आं बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरोना फोथायो फोथाया नोंसिनि खोथासै ओमफ्राय हानायमानि इसोरनि नामला मालाय गथ' रुमफ्राव फटक सटक दोनफैबावोसो जाहाबो कृष्णनि मोनसे फटक दोनफैदों दा इसोरनि अननायाव आंनि फिसानाव जेबो बिदि उन्दैनि बिदि जेनेबा आं साननाया माने जेबो गैला आरोना साफा जाजोब्बाय थ' सुनाफोर आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै आं बे खोथाखौ नोंथांमोनजों फोरमायनो मोननानै मोजां मोनदों बाखि सोरबा हेक बेखार बाथ्रा होननानै सानोबा बे गाव गावनि खोथासै आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच